खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो आंनि मुलुगनां बड' निउस चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। आसा खालामो नोंथांमोनहा गासै मोजाङै दं। बे समाव आं नोंथांमोननि सिगाङाव फुंबिलिनि मोननैसो खौरां लाना फैलायबाय। अन्नानै भिडिअखौ स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा जाबाय। गिबि रादाबाव दं मैया 60 बोसोर बैसोनि आइजोआ खारफुनाय ट्रेननिफ्राय बारजुमा गावनि जिउखौनो फोजोबना लादों। खौरां मोननाय बादिब्ला बे जाथाया जादों आसामनि पाठशालायाव। मिथिनो मोननाय बादिब्ला बे आइजोनि मुङा गीतारानी हालय 60 बोसोर बैसोनि आरो बियो फाथारकुसियाव थानाय ड्रिमलेन्ड हटेलनि बिगुमानि बिसिमोन। बे आइजोनि जिउ गैयै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय पुलिस हान्जाया दैथायहरबाय होनना मिथिनो मोननाय जादों। नैथि रादाबाव दं मैया बुधबारखालि बुहुमनि जौसिन हाजो थिखिनि माउन्ट एभारेस्टआव गाखोनाय साथाम शेरपा हाजो गाखोग्राफोरा गोजौआवनो बरफ गावस्रानायनि जाउनाव गोमादों होनना मिथिनो मोननाय जादों। गोमानाय सुबुंफोरनि मुंफोरखौ फारियै सिरि शेरपा, लाकपा तेन्डी शेरपा आरो लाकपा रिता शेरपा होनना मिथिनो मोननाय जादों। बिसोर हाजो गाखोग्राफोरखौ नागिरनाय खामानिया सोलिगासिनो दं होनना मिथिनो मोननाय जादों। खौरां मोननाय बादिब्ला बे बोसोराव गासै 500सो हाजो गाखोग्राफोरा माउन्ट एभारेस्ट हाजो थिखिनिखौ गाखोगोन होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि रादाबाव दं टुइटारनि बिगोमा इलन मास्कआ टुइटार कम्पानिखौ फाननो हासिगौ। मैया बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों दि टुइटार सामलायनाया जोबोर खस्थ' गोनां खामानि। माब्लाबा आं अफिसावनो उन्दुनोबो गोनां जायो होननानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। बिथाङा फोरमायबावदों दि सोरबा गोरोबनाय सुबुङा जुदि टुइटार कम्पानिखौ बायोब्ला फानगोन होनना बिथाङा फोरमायबावदों। मख'नो गोनांदि बिथां इलन मास्कआ टुइटार कम्पानिखौ $42 बिलियन होनानै थांनाय बोसोराव बायदोंमोन होनना मिथिनो मोननाय जादों। ब्रैथि रादाबाव दं दुखुनांथाव खौरां BKWSनि EM अमिय कुमार बसुमतारीनि अनजालि बिसि गवालपारा जिल्ला दुधनै हालामनि दुबदुरा बिखालि जौमा फरायसालिनि लोगो बिबुंगिरि साम्बति खाख्लारिया गुवाहाटीनि हेल्थ सिटी हस्पिटालाव ब्रेन टिउमारनि फाहामथाय लाबाय थानाय समावनो मैया फुङाव जोबथा हां बोयो। मख'नो गोनांदि बिथाङा बर' माहारिनि थुनलाइयारि बिथिङाव गोबां बिहोमा होबोदोंमोन आरो आइजो माहारि जौगानायनि सायावबो गोबां खामानि मावबोदोंमोन। बिथां डक्टर साम्बति खाख्लारिया मोनसे समाव आइजो अनसाय आफादनिनो गोख्रों दैदेनगिरिमोन होनना मिथिनो मोननाय जादों। बाथि रादाबाव दं बिटिआरनि थाखाय गोजोनथाव खौरां जरहाट स्टेडियामाव खुंफुंजानाय 57थि ATPA शील्ड फुटबल टुर्नामेन्ट फाइनाल बादायलायनायाव मेरियानि साब स्पर्ट्स एस'सिएशननि हेंथायै इउनाइटेड चिरां दुवार FCआ 2 गलाव देरहासार जाबाय होनना मिथिनो मोननाय जादों। दिनैनि फुंबिलिनि मोननैसो खौरांफोरा दा बेखिनिल'मोन। भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला आंनि बे मुलुगनां बड' निउस चेनेलखौ अन्नानै साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनआवबो थुनानै ला जाहाथे आं गोदान निउस आपडेट लानानै फैब्ला नोंथांनियाव सिगांग्रो नटिफिकेसन सौहैयो। दा बेलासिनि रादाबाव नोंथांमोनखौ आंनि बे चेनेलाव गोसो गोथारै बरायहरनाय जाबाय। गोजोन्थों। एसेनोसै। जै बर' हारिनि जै।